दे आं मोनसे बुस्थु देखायनि बे थुलुसिया मानि थाखाय दै गबाय थादों थुलुसिया मानि थाखाय गाबदों नै थुलुसियानो दै गबाय थादों नै र'नो मोदै गबाय थादों मावनानै हारसिंनो मावनानै दै गबाय थादों नै गोजौथिंफ्रायथ' जेबो गवाखै नै गोजौथिं जिबानो गैया नै गोजौथिं नायबाय अखाबो गैया जेबो गैया एकदम थुलुसियानो माने मोदै रथ' गाबदों बेबायदि मावबाय थादों आरो मोनाबिलि समावनो आसुरित मोनबाय आं बबेनिफ्राय दै बिदि थुथु थाबथा गगोन गोजौआवथ' नायबाय गैया नै न'खरसेयाव जेबो गैया खिन्थु थुलुसिया एकदम गाबै बिदि दै गदों आरोना मा आसरित नोंसोरो माबायदि सानदों बेखौ मानिफ्राय दै गखो बियो ना मोदैयानो गमारबाय थुलुसिया गाबमारबाय ओरैबायदि आसरित आरोना मा होननांगौ दा एकदम बिनिफ्राय गगासिनो ओमफ्राय नै आं गोजौथिं माबाफोर गोलैदों नामा होननानै नायबाय नुवाखै आरोना नै बिनिफ्रायनो एकदम र' हारसिं मावबाय थायो नै दैयानो बिदि गयो आरो नै हारसिं गबाय थायो मोदै र' एकदम मानि थाखाय बिदि गाबदोंथाय आसरित मोनदों सोरबा खिन्थाहरलाय मिथियोब्ला थुलुसियाबो बिदि गाबो आसरित नंगौसो जेनेबा नै आसुरियाव नै जेबो गैया नै दैबो गोलैयाखै नै बिसिना खुगा दं दा मेगन दं नैबे खुगा खोमा बेजों र' गबाय थाबाय नै जारलासो बिदि नुफेरा बुस्थु नुयो आसरित नै आं गोजाननिफ्रायबो साफायबाय जेबो नुवाखै खाथियाव साफायबाय आङो मोनाबिलि माजों दै गनांगौ बेलाय आसरित गोजौआवबो नायबाय आं थिंसांबो नायबाय नै गगासिनो दं गोजाननिफ्राय लानानै नायफिनबाय आङो गगासिनो दं थुलुसिनि दैया आसरितसो मा होननांगौ दा बेखौ नै नायलाय मोदै र' गखायो आरोना थुलुसिनि मोदैया मा दाहायाबा गाबदों बे नोङो आरो गोजौनिफ्राय गाबाखै बुस्थुआनो नैबेनिफ्रायसो दैयानो र' गदों आसरित नुफेराखैमोन नोंसोरो आं हले नुफेरबाय नै केमेरा लानानै नै गोजौआव नायबा जेबो गैया अखाबो गोलैयाखै अखाबो हायाखै बेयावल' र' गदों माबोरै जाखो बेलाय आसरित खिन्थाहरलाय आंनो सोर मिथिगौ मानि थाखाय बिदि गाबो थुलुसिया गिथावसो बबेजों दै गखो बेलाय बबेजों दै बोखो बबेजों गखो बबे खुवाजों दै लोंखो बेलाय माजों दै लोंखो बेलाय आसरितसो मोनखाबाय आं देनजारलै आयौ जोबनो गैयै दै गदों बाब जिमान देखायो इमान गगायाखै आरोना दैया बिदिनो गबाय थाबाय नै हरसे गगोन नामा बेलाय थुलुसिनि दैयालाय हरसे गगोन बायदि मोनबाय आं नै बेयाव दै गैया नै बेनिफ्रायसो गदों नै मावबायबो थायो दालाय हारसिं बिदि मावबाय थायोना देनजारसो हारसिं बिदि मावबाय थानो दैया र' गयो मोदै र' गयो माबायदि होननांगौ मा होननांगौ बेखौ दा आसरितसो गोजाननिफ्राय देखायबावबायसो आं आरोबाव नै गगाया गोजाननिफ्रायनो देखायबावलायबावबाय आं आसरितसो एकदम माने मावगाया आरो बहुद गोबाव नायबाय आं दै गयैनो गगासिनो गाबगासिनो मानोबा मानि दुखु माने दाहायाव गखो बियो नै मावै गदों रुखु गाबदों माबादि दिखार जानानै गाबखो आसरित मोनबाय आङो गाबगासिनो आरोना गोजौआवथ' जेबोआनो गैया आं गोजौआव देखायबाय जेबोआनो गैया बिदिनो मावै गाबो आरोना आसरित नै दैया सिजोबबाय बेयाव गुदियाव दैयानो सिजोबलायबाय जायगाखौ साफा खालामना होयिनि गाबदों खोमालै एकदम देगथारनाय नायबाय माबायदि नुखो दे आसरित ओरैबायदि गोमोथावना बुस्थु नुयोलै बाबा नै मावबायानो थायो आरो बिदिनो गाबा बियो नै दालायानो बिदि मावबाय थायो ओमफ्राय दैया मोदैया र' गयो आरो गोजौ देखायबाय थाबाय आं नै गोजौआवथ' गैया दै मोनसेबो गोलैयाखै एसेल'सो सिनाय दङ गोलैबाय थाबाय बिदिनो दैयानो गगाला आसरित एकदम मावबायानो थादों गबायानो थादों नै र' गखायो आरोना र' गखायो बहायबा नुफेरदोंमोन ना बिदि थुलुसिनि दै गनाय जा आसरित जाखाबाय आं हारसिङैनो दैया माबायदि गदों
सिद्देरला जोब्बाय बाबा बे बिदि मावै मावै गयो होमबा हो मारै गबाय थादों अबेनिफ्राय गदों बेलाय मावबायानो थाखाबाय आरो बिदिनो दंफाङाबो दलर थाखाया आरो दालाय मोनसेया गैया गोजौआव गैया बे मोनसेयावल' ओमफ्राय नै ओरै गुदि खाथिथिं दङ गोजौआवथ' एखदम जेबो गोलैखागोन थिं सायाव दैस्लुंबो गोलैयाखै जेबो गोलैयाखै नायलाय नै दैस्लुंबो गोलैयाखै अखाबो हायाखै जेबो हायाखै अखा हायालासिनो दै गबाय थादों आरो अखा हाबाथ' थिंनिफ्रायबो गगौमोन ना दैया बेखिनियावल'सो गबाय आसरितसो मावबाय थाबाय आरो बिदिनो नै बिथिं गैखायासैखारो गोजाननिफ्राय देखायबा बेनो हनै गबायानो थाखायो आरो गंलायै गयो आसरितसो गंलायै गयो आसरित नै मोजां नायलाय गंलायै गयो नै गोजाननिफ्राय नै गंलायै गयो नै आसरितखा बोरै बिदि मावै मावै गदों बोरै बिदि खुथार खुफ्लेनानै गाबदों बेलाय मोदै र'नो नै माबायदि गदों सोमोनांथावनासो बुस्थुआनो उखुम सायाव देखायबाय उखुम सानिफ्राय दै गवाखै जि गोबाव नायफ्लांबाय नै हरसे गगोन नामाथाय मोनालाय लांबाय आसरितसो नायदो नै माबायदि नायदोल' सोमोनांदों दै गनायखौनो बिदिनो मावबाय थादो आरो दहायनिफ्रायनो होथारदो गोजौआव खालिखानो गैखाया अखाबो हानायनि टाइम जायाखै बिदिनो मावबाय थाबाय गबाय मावहोलां गबाय दै गबाय नै